मैयाहाय बिटिआरनि सिमाखौ बारायनो थाखाय एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंनो खोनानो मोनदों। नोंथांमोना बेनि सायाव मोनसे बुंनो सानो नामा? गिबियावनो आसाम एसेम्ब्लियाव बिटिआरनि माखासे सिमा बारायनायनि सायाव सावरायनो नागिरदों बा सावरायदों, बेथ' जोबोद बाख्नायथाव। नाथाय आं बाख्नायगोन माखासे समनि सिगां उकिल गगैखौ कास्टम होननानै बुंबा कास्टम बसुमतारी दा बिपिएफ हान्जायाव हाबहैबाय। बिथाङा जेब्ला पार्टियाव हाबैनि सिगां गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिएफबि आरो कास्टम सार ज' उकिल गगैखौ लोगो हमनानै माखासे खोथा सावरायनाय जादोंमोन। बेबायदि समाव उकिल गगैया गाव खोथा होनाय बायदि माखासे समावबो एक्स एनडिएफबिफोरनि जोबथेसालियाव थानायखौ हेमन्त बिश्व शर्मा सारनि खाथियाव सोंनाय जादोंमोन होननानै फोरमायो आरो आसाम एसेम्ब्लियाव बिटिआरनि माखासे दफाफोरखौ आसाम एसेम्ब्लियाव सोंनाय जागोन बेबायदि बुंनाय हिसाबै दाखालिनि जेब्ला सोंदों उकिल गगैया बिटिआरनि माखासे खामानिफोरखौ माला मावफुंगोन, बेबायदि समाव बुंनो गोनां बायध'था जादों हेमन्त सारा गावनि खुगाजों। बेखौनो आं दिनै उकिल गगै सारखौ आं बाख्नायो आरो जाय कास्टम सारा माखासे थांनाय समाव एक्स एनडिएफबिफोरनि जोबथेसालियाव थानाय आरो गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिएफबिफ्रा ज' थांनानै उकिल गगै सारनि खाथियाव फोरमायो आरो बिथांमोननि मुंखौ होबोनाय जायो। दिनै जोङो बुंनांगोन आसाम एसेम्ब्लियाव बर'नि एमएलएफ्रा खुगा दंना गैया? बिटिआरनि दफाया मावफुंजानो थाखाय आरो बर'फोरनि जिखुनु जाया बर' एलेकायाव माखासे खामानि जौगानो थाखाय आसाम एसेम्ब्लियाव बुंनो हानाय खुगा दंना गैया? सोरबा बिपिएफ हान्जायानो जा सोरबा इउपिपिएल हान्जायानो जा जिखुनु जाया जाय बर'नि एमएलएफ्रा माखासे बर' रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथांमोना गादियाव दङबा बिथांमोननि खुगाया बहा दं बेखौसो मोनसे सोंथि। आरो लोगोसे नैबे गाबोनहाय मुंख्लं सान फालिनो थांगासिनो दं, बेनि सायावबो फंनैसो। गाबोननि मुंख्लं सानाथ' जोबोद बाख्नायथाव। एनडिएफबिआ जोनोम जानायनि उनाव बांबुर गोरा सारा सुथुरनि आखायाव मोगा मोगि जिउ गोमानाङो। बे सानखौनो एनडिएफबिआ साफ्रोमबो बर' हारिया अरायसम बुहुमाव आलो गोजोनै जाहाथे सुदेम हारि मोनसे गसंनानै थानो थाखाय गावनि आगोमा जिउखौ जायफोर गावनि थै आरो जिउखौ बावसोमलांबाय बिथांमोनखौ 14 सेप्तेम्बर खालि बिथांमोनखौ दान्दिसेबाबो बिबार माला लानानै सोरबा जेवारि लानानै सोरबा धुप लगायनानै गावनि गोसो गोरबोजों दान्दिसे सम बयबो न'खरनि सोरबा जाथि खुरमा बा बर' हारिनि गेजेराव आरो गावनि आंगो लोगोफ्रा एनडिएफबिनि नेम निथि बायदि बा समाजनि माखासे समाजनि जेरै बर' समाजाव नेम निथि दं बेफोरखौ बयबो गोसोआव लानानै दान्दिसे सम आर'ज गाबनाय जायो बिथांमोना जेरावखि थाया आलो गोजोनै थानो हाथों होननानै। नाथाय गाबोननि समाव मोनसे फोसावनाय जों नुदों उदालगुरिनि साखाथियावनो भैरबखुन्दनि खाथियाव सिखादांनामा होननाय बेसेबांबा दंफां फुलि 10 लाख दंफां फुलि गायनो नागिरदों गाबोननि समाव। नाथाय गाबोननि समाव प्रमद बर' सारा एनडिएफबिनि मुंख्लं सानावबो आलासि महरै नुजाथिगोनखौ नुनाय जादों आरो लोगोसे गाबोननि समावबो दंफां फुलि गायनाय जागोन। नाथाय आं नैबेखौसो आं खावलायो प्रमद बर' गबिन्द आरो फेरेंगा बिथांमोना एनडिएफबिनि सोमावसारनाय आबसुनि सोमावसारनाय समाजनि सोमावसारनायाव बिटिआरनि माखासे गोहो खुंथायाव बा बिटिआरनि एकर्डखौ बिथांमोना लानानै दिनै गादियाव दं। गाबोननि समाव बयबो बिटिसि बिटिआराव थानाय सोरबा थांनो हायै सालबारि रुपुहि सामबाजार नामा बे जायगायाव जायफोर बे जायगासिम थांनो थाखाय समनि माखासे आंखाल आरो बिथांमोना माखासे गारि गुरानि आंखाल, नाथाय बिथांमोनखौ जायफ्रा थांनो हाया बिथांमोना जेरावखि थाया दान्दिसे सम एसेबाबो अबेबा बिटिसि बिटिआरनि टाउन सहराव दान्दिसे सम जायफोर एनडिएफबिफोरनि मुंख्लं सानाव दसे समबाबो सोरबा गावनि धर्मजों सोरबाबा गावनि माखासे एलेकानि नेम निथिजों जायफोर अबेबा टाउननि अबेबा बाजारनि मानसिफ्रा दान्दिसे सम बिथांमोनखौ
जेरावखि थाया आलो गोजोनै थानो हाथों होननानै बिथांमोनखौबो जेरै गावनि आंगो लोगोफ्रा गामोन बा रायजो राजाफ्रा आरो जाय मुंख्लं जाजानाय बिथांमोना गामिनि समाव सालबारि रुपहि सामबाजाराव गामोन खुंदों मुंख्लं सानखौ बेबायदिनो बिथांमोनाबो दान्दिसे सम बयबो आरज गाबनांगौ बा बिथांमोनखौ बिथांमोननि मुङाव एसेबाबो बिथांमोननि थाखाय जाय जेरै हायो ओरै बिथांमोननि मुङाव आरज गाबनो थाखाय खावलायनो हागोन ना हाया नाथाय दिनैनि बे समाव खावलायाबा आरो गाबोन मा खावलायबावगोन बे साथामखौ आं खावलायो आरो लोगोसे गाबोननि समाव सोरबा आबसुनि समाव सारनायाव बिलटिनि समाव सारनायाव रायजो राजाफोरनि समाव सारनायाव आरो एनडिएफबिनि समाव सारनायाव गाबोन 14 सेप्तेम्बराव 10 लाख दंफां फुलिखौ जायफोर हारिनि थाखाय मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुङावनो बिथांमोननि बे मुंख्लं सानावनो दंफां फुलिखौ गायनाय जादों आरो बिथांमोननि मुङावनो बे दंफां गायनाय जायगानि मुङा थाथों होननानै प्रमद बर'आ खावलायनो हागोन ना हाया लोगोसे गबिन्द बसुमतारिया खावलायनो हागोन ना हाया बेखौसो आङो खावलायहरो गाबोननि समाव जेरै 10 लाख दंफां फुलि गायनानै जेरैबायदि बे हाबाफारिखौ लादों बेखौनो आङो आरो खेबसे आं खावलायबावो जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोना गाबोननि समावनो दंफां फुलि गायनायखौ बा दंफां फुलि गायनो थाखाय बिथांमोना बेबायदि हाबाफारि लादों नाथाय एनडिएफबिनि मुंख्लं जानाय सोरबा आबसुनि समाव सारदा मुंख्लं जानाय बर' समाजनि गेजेराव मुंख्लं जानाय सुथुरनि आखायाव बिथांमोननि मुङावनो दंफां फुलि गायनाया बिथांमोननि मुङावनो थाथों होननानै फोरमायनो हागोन हाया बेखौसो नाथाय गिबि साननैसोनि सिगां बे 14 सेप्तेम्बराव दंफां फुलि गायगोना बिर जोहोलावफोरनि मुङाव गायनाय जागोन होननानै फोरमायनायमोनबा जोंहा बुंनांगौ जेबो थायामोन नाथाय जों खोनायाखै दे प्रमद बर'नि खुगानिफ्राय गबिन्दनि खुगानिफ्राय जों खोनायाखै गाबोननि दंफां फुलि गायनाय 10 लाख गायगोना सोरबा एनडिएफबिनि मुंख्लं जानाय बिथांमोननि मुङाव गायनाय जागोन सोरबा आबसुनि समाव सारनाय मुंख्लं जानाय बिथांमोननि मुङाव गायनाय जागोन आरो सोरबा बिलटिनि समाव सारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोननि मुङाव गायनाय जागोन आरो रायजो राजाफोरनि समाव सारनायाव जायफोर पुलिसनि आखायाव आर्मिनि आखायाव सुथुरनि आखायाव जायफोर मुंख्लं जानाय बिथांमोननि मुङावनो गायनाय जागोन आरो बिथांमोननि मुङावनो बे दंफां फुलि गायनाय जायगानि मुंखौ दोननाय जागोन होननानै बुङोमोनबा साननैसोनि सिगां जोंहा बुंनांगौ जेबो थायामोन नाथाय गाबोननि समाव प्रमद बर'आ हागोन ना हाया बेखौसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय